भाइस चेन्सेलर बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि प्रफेसार लाडु सिंह बिथांखौ रिमुभ खालामनांगौ। नाथाय बेखिनि बाथ्राखौ रेजिस्टारआ मानियाखै। बर' मानसिफोर गैया नामा बे आसामाव माने बेबायदि जग्य बेक्ति गैया नामा? खुलुमबाय। बे समाव आङो दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला फरायसालिमानि लांगोनायाव आरो टंला फरायसालिमानि लांगोनायावहाय दिनै उदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायावहाय बिटिआरनि सिङाव थानाय जाफोर बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव थानाय जाफोर कलेज बेफोर कलेजफोरावहाय दिनै आबसुनि दैदेननायाव 2 घन्टा धरना हाबाफारि लानाय जादों। बे समावहाय जोङो बिथांमोननिफ्राय थोंजोङै मिथिनो थाखाय नाजागोन बे समाव बिथांमोना बे हाबाफारिखौ मानो थाखाय लानाय जादों। दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे इन्सट्राक्सन हरदों जिल्ला आफादफोरखौ जे मोनफ्रोमबो कलेजाव जाय कलेजफोरा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव एफिलिएटेड कलेज दिनै उदालगुरि जिल्लायाव 9खान एफिलिएटेड कलेज दङ। बे कलेजनि गेट मोखाङाव मोनसे धरना लानाय जादों 2 आवार्सनि थाखाय। जे मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां सम बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर आरो गोबां एडमिनिस्ट्रेसनाव थानाय बिबानगिरि बिथांमोनजों सावरायदोंमोन जाय बिथांमोना दैदेनबाय थादों इउनिभार्सिटिखौ। जे इउनिभार्सिटियाव जि मोनसे जेंना जाना दङ जे रेगुलार रेजिस्टार गैया इउनिभार्सिटियाव, जे रेगुलार रेजिस्टारखौ एपइन्टमेन्ट होनांगौ होननानै जों मोनसे मेम'रेन्डाम दुलाराय बर' फरायसा आफादा इउनिभार्सिटियाव भाइस चेन्सेलरनो हैदोंमोन। नाथाय भाइस चेन्सेलरा मा खालामदो जे जोंनिफ्राय होनाय मेम'रेन्डामनि सायाव बिथाङा अपमान खालामनाय जादों। जों बुंदोंमोन जिखिनि इन्टारभिउ जादों इउनिभार्सिटियाव बे इन्टारभिउफोरखौ नोंथांमोना लानो हासिगोन होननानै बुंनाय जादोंमोन। नाथाय इन्टारभिउ लाखांनायनि उनाव एपइन्टमेन्ट होनो थाखाय बिथांमोना दाखालि बै काउन्सिल मोनसे एक्जिकिउटिभ काउन्सिल जिरायदों। जों बुंदोंमोन जे एक्जिकिउटिभ काउन्सिला जानो नाङा, नाथाय रेगुलार रेजिस्टार जानायनि उनावसो जे एपइन्टमेन्टफोरखौ होनांगौ होननानै। नाथाय बेखिनि बाथ्राखौ रेजिस्टारआ मानियाखै, भाइस चेन्सेलरा मानियाखै। दा जोंहा डिमान्ड दङ जे लकेल सेन्टिमेन्टआव जोंनि जायगानि हारिनि बाथ्राखौ बुजिनाय बा जोंनि सेन्टिमेन्टनि बाथ्राखौ बुजिनाय सासे रेजिस्टार जानांगौ। जोंहा भाइस चेन्सेलर जानो हानाय क्वालिटिनि मानसि गैया जानो हागौ, नाथाय रेजिस्टार जानो हानाय क्वालिटिनि मानसि दिनैनि तारिखाव जोंनियाव दङ। आरो बेखायनो गोबां ग्रेड सिटनि प्रब्लेम दं इउनिभार्सिटि सिङाव जे सम मथे रिजाल्ट होनो हाया। दा बेफोर गासैखौबो लानानै गोबां फरायसाफोरा जोंनियाव रिपर्ट होदों जे ग्रेड सिट मोनैनि थाखाय टाइमाव मार्कशिट मोनैनि थाखाय बिथांमोना गोबां इउनिभार्सिटियाव फरायनाय बा आउट अफ स्टेटनि इउनिभार्सिटियाव फरायनायाव बिथांमोना एडमिसन मोननो हायाखै। दा बेफोरखौ लानानै जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे थांखि लाबाय जे जिखिनि एफिलिएटेड कलेजफोर दङ बे कलेजनि गेट मोखाङाव बे मोनसे धरना लानाय जाथों होननानै। आरो बेबायदिनो दिनै उदालगुरि जिल्लायाव बे हाबाफारिखौ जागायनाय जादों आरो दिनै बे टंला कलेजाव बे हाबाफारिखौ जागायनाय जादों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लोगोसे गासै डिग्री कलेज जोंनि उदालगुरि जिल्लायाव थानाय टंला कलेज, डिमाकुसि कलेज, अरां कलेज, रौता कलेज बिथांमोननि फरायसाफोरखौ लानानै बा बिथांमोननि मददथिजों जों मोनसे 2 घन्टानि धरना हाबाफारि लानाय जादों। जोंनि दाबियानो जाहैबाय जोङो भाइस चेन्सेलर बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि प्रफेसार लाडु सिंह बिथांखौ रिमुभ खालामनांगौ। मानोना बिथाङा सम बायदि जोंनो मार्कशिट आरो ग्रेडशिट होनो हाया। सम बायदि ग्रेडशिट आरो मार्कशिट मोनैनि जाहोनाव जोङो दिनैहाय मास्टार डिग्री खालामनो गुवाहाटी इउनिभार्सिटियाव एडमिसन मोना, दिनै जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटि दिल्लीयाव मोना, दिनै दिल्ली इउनिभार्सिटियाव मोना, गुबुन गुबुन रायजोआव जोङो इउनिभार्सिटिफोराव थांनाय सेसनाव जोंनि फरायसाफ्रा बथिदा जादों। मानि थाखाय जादों? दिनै प्रफेसार लाडु सिंहआ बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ बोरै सामलायदों? माखासे इसिङारि बाथ्राफोर दङ। दिनैहाय बिथाङा मणिपुरनिफ्राय आमदानि खालामनानै रेजिस्ट्रार, रेक्टर, फाइनेन्स अफिसार बायदि बिबानखौ होनो नागिरदों। दिनै 3 फाइनेन्स अफिसार बिबानाव बिथाङा एपइन्टमेन्ट होबाय। बे बिटिआर ओनसोलाव जोंनि बर' मानसिफोर गैया नामा? बे आसामाव बेबायदि जग्य बेक्ति गैया नामा? थ' बेनि थाखाय बे आन्दोलननि गेजेरजों जोङो स्पष्ट खालामना होनो नागिरदों जे जेरैखि जाया प्रफेसार लाडु सिंहखौ भाइस चेन्सेलर पस्टनिफ्राय रिमुभ खालामनांगौ। बेनि थाखाय जोङो आर'जलाइ गथायदों जोंनि आसामनि गभर्नर बिथांनो
आरो लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा लोगोसे जोङो कपि हिसाबै बिटिआरनि CM बिथांनोबो हरगोन लोगोसे इडुकेसन मिनिस्टार बिथांनोबो हरगोन जोंनि स्पष्ट खोथाया जाहैबाय दिनै भाइस चेन्सेलर बिथाङा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि कुनु कारनाव बिथाङा बे पस्टआव थानांला मानोना जोङो स्टुडेन्टफोरा गोबां बेबायदि उसुबिदायाव गोलैबाय थ' जिहेतु फैबाय थानाय समाव जाहाथे सरकारा बेबायदि बेबस्थाखौ लायो बेखिनिखौ दिनैनि बे हाबाफारिनिफ्राय जोङो माने गोख्रों रावै सोंखारिबाय